Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेल होनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायनो लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय लोगोफोर बांसिन मानसियानो सिनायखायो जानो हागौ बिबारिखौ ओमफ्राय आं दिनै बे बिबारिनि सायावनो फंनैसो बुंनो होननानै भिडिअ लाना फैनाय जाबाय ओमफ्राय नोंथांमोना सिनायाबो जानो हागौ बिबारिखौ ओमफ्राय बिबारिनि सायाव मानो भिडिअ लाबोदों होनना बुङोब्ला बिबारियाथ' दा हाबा जाबाय होननानै बांसिन मानसियानो मिथियो ओमफ्राय सोर सोर मिथियाबो जानो हागौ ओमफ्राय बे बिबारिया सोरजों हाबा जादों होनना बुङोब्ला बे बिबारियाहाय गुबुन हारिनि हौवाजोंसो हाबा जादों ओमफ्राय बे नोंथांमोना नुवाखैब्ला फट' एबा भिडिअखौ आंनि भिडिअनि गेजेरजों होनो हागोन नोंथांमोना ओमफ्राय बेनि सायाव मा बुंनो गोसो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय ओमफ्राय आं मा बुंबावनो आरोना आं जेबो बुंला ओमफ्राय मा होनबावनो जेसेबां बुंबाबो लाखाया बुंबाबो लाया बुङाबाबो लाया बिसोरो मानो गोबांथार नुबाय गुबुन हारिजों हाबा जानानै सोरबा बुथारजानाय सोरबा अयथासार खालामजानाय बेफोरबायदिखौ नुखासेयावबो जोंनि माखासे बर' सिख्लाफ्रा गुबुन हारिजों हाबा जानायखौ गाराखै आरो आं गासिबो बर' सिख्लाफोरखौ होनाखै दे माखासे बर' सिख्लाफ्रा गुबुन हारिजों हाबा जानाय एबा मोजां मोननायखौ गाराखै ओमफ्राय जेला गथ'नाय जायो अब्ला निउस चेनेलफ्राव बिसिबां नायनो जागोन आरोना बिसिनि माबा मोनसे जायोब्ला सोरबा बुथार जायो सोरबा अयथासार खालामजायो बेफोरखौ नुसेयावबो जोंनि माखासे बर' सिख्लाफ्रा गुबुन हारिजों गोसथोनाय गुबुन हारिजों हाबा जानाय बेफोर हुदाखौ दाबो गाराखै मा बुंबावनो आरो जोंनि एसे एनै पपुलार एसे गोरों गोरा नाम खामायनाय मानसिफ्राबो गुबुन हारिजों हाबा जायो नालाय जोंनि बे सिम्पोल बर' सिख्लाफोरखौलाय मा होनबावनो आरोना गिदिर गोलावफ्रानो हाबा जायो होनजायो साननानै नायबा नुहुरो ओमफ्राय बैफोरबो हाबा जायो दा बिसोरखौलाय मा होनबावनो बिबारिमोन बायदिखौलाय मा होनबावनो आरोना आं बारा जेबो बुंला ओमफ्राय नोंथांमोना माबाफोर बुंनो गोसोबा आंनि कमेन्टनि गेजेरजों बुंहरबा जाबाय ओमफ्राय आं बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होबा जाबाय लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव बाय